बरिया कालेक्शन दङथ' अफार फुजानि अफार मादै नायदो नै नायदो माखौ लायो फुजायाव गाना नामा बरिया कालेक्शन दख'ना ब्रेन्डनि नांगौना नन ब्रेन्ड नांगौ गासैबो मोनजोबगोन आंनियाव मोननायाथ' मोनगोन र' दा ओमफ्राय दामफोरासो माबायदिबा दामावसो थाबथायोलै नानि आंथ' मिथिखाया आं गांसे लानानैसो थांसिगोन दे दामा बारा नङालै आबौ दामाबो बाजेटावनो फैखागोन दे नों फसायल'ना माखौ नांगौ ओमफ्राय बिदिनो 19-20 जागोन आरोलै एसे मायबा मोनसे फसायनांगौसो दा बास फसायग्रो लांदो आबैनो गांसे लांदो आरो माबा बिहामजोफोर दंबा बिहामजोनोबो लांदो बे समावनो सम आरो अफारबो होखादों लोगोसे बरिया लांदो एसे दामफोरा मेनेज जागोन आरोलै आबौ नानि ओमफ्रायो आंथ' बै माबा एसे दाम खमनिखौसो नायगोनलै बिदि ब्रेन्ड ना मा बेफोरखौ नांलाया दे आं मोनगोन दादे गासिबो मोनजोबगोन नों फसायदोल' दाम खमनि नांगौ ना दाम एसे बारानि नांगौ ना एसे नोंनि फसायनाय बायदि लादोल' जायखिया मोनजोबगोन आंनियावहाय बेयाव गासिबो मोनजोबगोन नोंसोर फसायनाय बायदिखौनो मोनगोन आरोबा फुजायावनो बायखायाबा बहाथो बायोना दा ओमफ्राय जिफोरासो माबायदि एसे नायाबा दाम खम बाराखौल' नायना मा जानो जियाबोथ' एसे मोजां जानांगोन नानि थ'दो जोंनि लामाजों बेहायलाय मानो थाबाय थानो मालाय जिखि खालाम दा खालाम औ सान जोंहालाय खर्सबो खालामखानांगौ ओमफ्राय थुनथुलिया माथो आजिखालि दख'नासो फानसै मालाय गावबागाव बिजनेस मा दख'ना फानो ना मा खालामो बे गावनि गोसो गावनि इच्छा दालाय बेजों आंहा जेबोआनो गैलाबा आंलाय मा मोनथिगौ मालायखौलाय नङा माने हथादै आं बेफोरबायदि नुबायना नङाबा थुनथुलिखौ बेफोरबायदि नुवामोन दे आं सानथाराखैमोन दिनै बिदि लोगो मोनगोन होननानै लोगो मोनबालाय मा जानो जोंहालाय बेलेग खामानियावसो फैखादों बेजों थरिना लोगो हमफैदों औ सान जोंहा दस्रा साइडथिं थांसै ओमफ्राय जियाबो मोजांबा लाबोदोंमोन नामाथाय फुजानि अफारबो नायनोलाय एसे गोसोसो जाबावदोंमोन आंना बेल' फाननाय नामा जिया दाबो दस्रायावबोथ' मोनगोन ना मेरला दख'ना दखान दं हो बेनिखौल' थरिना मोजां मोनगोन दस्रायावबा मेरला मोजां दङ थ' दस्रायाव नायबाबो बिनिखौ नाया आरे मादै जिनि एकदम क्वालिटिखौ बुङोबाथ' बिराद बरियाखा असमखा गासिबो गानबाथाय मोजांल' मोनखागोन आरोना जिखौ ओरैबायदि मोजां गाननायावबो आरो नोङो बेखौ बारे गानबाबो आंगायनाय नङा माने जिया ओरैबायदि गाननो मोजां आं लाबोनाया आरोना गुबुनखौ आं बारा जेबो मिथिया जायखिया आं लाबोनाय जिफोरा बिदि जानला मानला नङा दे मादै बासिनो हाखाथारा नङाहाय खायफा आरो खेबसेल' गानबानो नै सुबाथाय बोरैबा जायो आरो बे रंबो खारो आरो बोरैबा बारा मोजां जायाना बेखायनो एसे मोजां नायनानै लानांगौ जायो आरो मादै नोंबा आरो बबेहाय बायो बबेहाय थायो आरो बबेनि जिखौ बबेया थुनथुलिजों रुजुन फैदों दे थुनथुलिनिजों आरो आं लाबोनाय जिफोरा बेफोरबायदि नंस्राखाया दे मादै मोजां माने मोजांल' आंबो गाज्रिखौ थोरिना फानगोन बेनोसै आरो दे आङो फुजाखायसो बयबो गाननो हाथों बायदियै बेफोरबायदि अफार होदों आरोना जोंनिया ओमफ्राय मोजां नालाय मोजां जिखौल'सो लाबोखायो जोंबो बेफोरबायदि गाज्रिखौ दुप्लिकेटखौ लाबालै नायनायनि र' गांनैसो ओमफ्राय फसायबाथाय लानोसै आंबो ओरैनो नायफैखादोंमोन आं ओमफ्राय दे दामाबो मिलायनाय आरो जियाबो मोजांबाथ' मोजां जागोन दे नानि लानानै थांगोन आं गांथामसो ये ना बाद मादै बेफोरबायदिसो जानांगौ कास्टमारा आंबो जानला मानला नङा दे जिफोरखौ ओरैनो जानला मानलाखौ लाबाना क्वालिटि मोजांखौसो लाबोखायो दा र' नायनि आङो माबायदि दोङो फसायनाय दंना गैया नाय मादै नाय एकदम गोसोबायदि नाय बिन्दास नाय बरिया नाय आरो जेखौ पसन्द जायो बेखौनो लानानै थांबानो जाबाय दे आब' आंनोबो बै सलाय कालारखौ देखायनायसाय बरिया नांदोंमोन माथो दे नायो दे जारौ आरो मोजां नों फसायनाय बायदिखौनो बासिनानै लाबानो जाबाय दे आरो नोंसोर बायाबा सोरथो बायगोन नानि नोंसोरनि थाखायनोथ' ना बेफोरो दे गान जोम बरियानो देलाय मिथिबाय औ जागोन आब' दामफोराबो हले एसे मिलायनांगोन दै आं नायिनि ओमफ्राय फसायबाथाय आंबो लागोन दिनै दख'ना लांनो होनना फैखादोंमोन आं दे जागोन मायबा मोनसे जागोन दे नानि नायदो आरो बारा गोबाव थालाथ' अफारा फुजा सफैथारबाय ना आबौ नोंहाबो जिहेबदों बासिदो माखौ लायो ओमफ्रायो आबै आंहा रावबो बेफोरबायदि गैयालै आं बुरैनोसो लानाया लागौमोन दा ओमफ्रायो मिलायगोन ना मिलाया फैसाफोरासो आरे आबौ जिप माने नोंनि जिउनि लोगोरियानोथ' ना नोंनि आबैयानोथ' बेनो नोंनि थाखाय जिप नोंनि जिउनि लोगोरि नोंनि जिउनि गासिबो अनसुलि सना मिथिबाय बेनि थाखायनो लांदो फैसाखौ टेनसन दाला दे आबौ मायबा मोनसे जागोन बुंखाबायना आङो पसन्दल' खालामग्रो बिदिबालाय दे आबै आंबो गांनैसो नायनोसैलै आरे वाह थुनथुलि वाह नै कास्टमारखौ एसे बुरखायनायावनो गारामाया रानखांलायस्राबाय माथो आंखौ अबे उरि बाबा साला
ओइ सना फैदो थांनोसै बेजोंलाय आरो माथोबो होदेरनाङा औ सानथु दे बेफोरबायदि मानसिजों एकदम लेनदेन लानो दरखारानो गैथारा दा माथो होबा माबा माबिसो ओंखारलायलांगोन खुगानिफ्राय नोंखौ दहायनिफ्राय थु होनबाय थादोंमोन ना आङो दा नुबायना बेबो नुसनबायसो खोमा जोंखौ आरे हले सान माथो जाखो नुबालाय जोंहालाय जोंनि माबा खामानियावसो फैखादों दा लोगो मोनबालाय माथो जानो दे जेबो नङा नों सिरिल' था दे थुदो जोंहा थांखासैना आं गय जाहैग्रोनि बेयाव नों दा फैबाय थालै आं मिन्थिबाय थाया थुनथुलि नङाना आं मानो थुनथुलि जानो आंलाय थुनथुलिनि बुहुदसो है नोंबो मा बुङो थुनथुलि ओमफ्राय हाथायावनो नोंबो नुवाखै आङो हाथायाव फैयाखैबा अफायथो फैदों आंलाय ना आङो बाहाय माबा फांसनाव फैदों नामा दे होमबाना थुनथुलि आंबो बाजारावनो फैदों बाजारावनो फैदों दे मोजां ओमफ्राय नोंना फिसायालाय माथो खारगोलांखो ना आंखौ नुनानै बागदावखांनानै गिना खारबाय नङा थुनथुलि फुजानि माल लांफैदों नालाय जोंबो बेखायनोसो एसे हाखु दाखु जादों इयाव आंखौ लिंफैदों नोंखौ नुनानै नंगौना नङा साननानै दसे थाद'दोंमोन आंबो आं थुनथुलियानो आंहा बेयाव दख'ना लाबोदों ना नों नायदो सना फुजानि फिसायनाव बिदोब्रा बरिया कालेक्सन दंथ' नोंजों समायनायबो बारा मोजां आयगा नोंबो लादो नोंनि फिसायनाव दा बिदोब्रा जाम्बि फुजानि लाया नोङो दख'ना गोदान लास्रादो लागोन नाथाय दिनै लाथ'ला दे जों एसे बेलेग खामानियावसो फैदों नालाय बेखायनो मालाबा नायनोसै लाबोदोंबालाय मोजाङानो दे नोंबो थुनथुलि माबा मोनसे खालामखानांगौना बयबो लाथ'ला होमबा नै खोनासं सना ओमफ्राय फिसायना एकदम दाबिनानैसो गार दे फुजानि बिथारानोसो गारथार ओमफ्राय हायोबाथ' आंनि दखानावनो फैबाव नोङो मिथिबाय एकदमबारे लांफै आंनाव जि मोजां कालेक्सन दं आं दामखौबो एसे 19-20 खालामनानै हरगोन मिथिबाय नोंनि थाखाय एकदमबारे फुजानि अफार जागोन दे होमबालाय थुनथुलिना थाथ'दो अके बाय नोंनाबो फिसायाना एखेबारे माथो बोलायला आजिखालि नै सिनायनाय मानसिखौ माथो होनांगौनो खुगा गिलिर जानानै थानाङाथ' बिब्दि बेखायनो मानो खारबोखानांगौ बियो आंथ' रायलायथारगौमोन ना बेजों बिदि नङा दे रायलायगौमोन बियो नुसनाखै दां आंबा होनदोंमोन थुनथुलि नामाथाय बे होननानै ओमफ्राय एसे हाखु दाखु जाबायना थांदोबाय बियो मिथिखायो दे आंबो थगायनांलायाना दे मोजां नांदों जायखिजाया नोंथ' बिदि नङा नोंथ' खुगारिजों एकदम बरिया रायलायबाय दे आंजों बिदिनो सिनायनायजों ना रायज्लायनांगौ खारनाङा बिदि सिरिनो मानो खारखो बियो जाम्बासोलै इयो आं नोंनि थाखाय एकदम बरिया दख'ना धामाका फुजानि अफार नायनो खोन्थागौमोन लाहोबावगौसोमोन आं बेखौ मिथिबाय नोंनि थाखाय एकदम स्पेसियेल फर सना थुनथुलिया माबायदि बुंखायोहाय बोरैबासो माबा जेबो नाङा खोमा बेबो ओजों साना गावखौनो रागा जोंनानै माबादो बेहा रागाबो जोङा खोमा दे माबा आंनि थाखायसो दख'ना लानो खोन्थाबावगौमोननोहाय जारलासो दे होमबाना आंहाबो नै जा कास्टमार फैसोदो उनावहाय लोगो मोनसिगोन बिदिबाना दे होमबा थुनथुलि बेस्ट अफ लाक नोंनि गोदान बिजनेसनि थाखाय अके थेंक इउ बेफोरबायदि आङो बेस्ट अफ लाक होबालाय मानो लाखिया जानो थेंक्स बुंखागोन नै ओमफ्राय बे आंनि बिजनेसा सुरु जाहांदों नालाय दासो उनाव एकदमबारे माबा मोनसे गिदिर जाबावगोन नुलांगोन दे सानसेना सानाबो फारिनो दारफक साला सान नै खारदों आंखौ नुनानै गावखौ नुनानै आंखौ थाखुमागोन नङाखै बे नै माथोसो होफैबावबाय आं नोंनि हिन्जावजोंनो स्राय आरो दख'नासो लाहोबावगौमोनहां बोरै खारखो बियो आंहासो दख'नाया एसे लाहाब जाबावगौमोन दा नोंनो लांहोनो हाबा नोंनि हिन्जावनो सान मिथिबाय फैसा दख'नानि सेल धामाका अफार दख'ना बेमारि जिबन लोगोफोर मा खालामबावनो नाथाय आंबो एकदमबारे बेमारजों जेनना थाया होननानैसो भिडिअआवबो गोसो होनानै बिदिनो माबायो आरोना आं लोगोफोर दिनै एसे गाबोन एसे होननानै भिडिअखौ दसेबाबो लाबोनो सेस्था खालामो नायनोसै लोगोफोर लाबोनो हानायखिनिखौ लाबोबाय थानोसै ना सनामोन नोंथांमोनाबो दसे नायलांबानो जाबाय जेब्लानो आं लाबोयो लक्ष्मण आरो थेंक इउ स' माच आंनि थाखायबो बोर बिना होनायनि थाखाय आंनि सनामोननिसिम आङो ना एकदमबारे बेफोरबायदि बिसिनायाव गोलैसोमनानै थानो गोसो गैथारा लोगोफोर नाथाय मा खालामनो माब्लाबा देहायानो सापर्ट खालामथाराबा उफाय गैयाना अब्लाबो आङो नै दिनैहाय लोगोफोर आं जिरायनानै भइस होनाय नायदों माने देहाखौ एसे मोजां मोननाय बायदि मोनो आरो जाफिनो आरोना बेनोसै आरो माथो बुंबावनो गुदुङासो खारा आंना ओरैबायदि मा जानानै थाखोथाय लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायनानै एसेबा मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्टजों खोन्थाहरबानो जाबाय दे सनामोन बाखिथ' नोंथांमोनाबो मिथिखायो आं दा माबायदि कन्डिसनाव दङ अब्लाबो आं भिडिअखौ एसे एनै आंनि हानायखिनिखौ आं लाबोयो आरो लोगोफोर
बाखि दाख्लैनिफ्रायनो उन्दुबाय थानानैसो एकदम होनो गोनां जादों लोगोफोर सिखारनोथ' हाखायामोन नालाय ओमफ्राय उन्दुबाथ' भइसआनो मोजां जाया अब्लाबो आङो होदों आरो लोगोफोर होबाय थाग्रा नालाय गोसोखाङोना भिडिअखौबो बानायाबा डेलि होग्राखाय ओमफ्रायहाय जि जायो जालांथोंसै अब्लाबो आं दसेबाबो होथारगोन होननानै होदोंमोन आरो आङो ना देहाखौ एसे राफोदबो मोनथों होननानै नाथाय बोलोबो नांगौ नालाय लोगोफोर भइस होनायाव जाया आरोना देहायावनो सक्ति गैया नालाय लोमजानायानो खाथ्रा लोमजादोंलै आं लोगोफोर आंनि गुदुङा सुवा आं एकदमबारे मुलि जाबा दसे ओरैनो सुफ्लायो आरो अखानायैनो सोरांबानो फुंनि 4टा बाजिनिफ्राय जाफिनसैलाय आरो सुरु खाथारनाक मुलि जाबाबो डक्टरनाव देखायबाबो हामा ओमफ्राय आंनि सनामोना बुंहरदों आरोना जन्दिस जादों खोमा होननानै ओमफ्राय जन्दिसबो नङा लोगोफोर जन्दिसबो जायाखै आंनाव आं थैनि परीक्षाखौबो खालामना खालामाखै होन्दोंमोन नालाय खालामदोंमोन लोगोफोर नायदोंमोन आङो ब्लाड टेस्टखौबो खालामनानै नायदोंमोन गैया बेमार ओंखारा आरोना जेबो बिदिथ' एसेबां गिनांगौ बायदि बेमारबो ओंखारा अब्लाबो हामा आरो जाबजुबखौनो नायलांथ'लायदो लोगोफोरना बांद्राय गोलाव बुंथ'ला दे आरो थेंक इउ स' माच लोगोफोर एसेबाबो एनैबाबो नोंथांमोना आंनि थाखाय बोर बिना होनायनि थाखाय जे थाब मोजाङाव फैथों होननानै आंबो सेस्था खालामगोन थाबैनो एकदमबारे राफोद जाफिनथों होननानै बेफोरबायदि आंबो उन्दुनानै थाबाय थानो हायाना आं बेफोरबायदिथ' एथ' गोबाव बिदि लोमजाफेरथाराखैमोनलां आयै लोक्षिमोन आं मायबा मोनसे जाबाय एकदम आंनि कार्टुनफोरा मेम'रिल' जानानै थासिगोन माथो सनामोन बेफोरबायदि दाजाथारदोंलै इसोर भगबान सनामोननि अननायाव इसोरनि अननायाव आं थाबैनो मोजां फैथारथोंसैलै एकदम जाबा दाजा लाबोबाय थानांगौना आंहाबो भिडिअ'ना लोक्षिमोन आयौ दिनै अखाफोर मोननावसो मर्निं दे आरोना गोसोखौनो बिराद मोजां मोनदों आङो बै मोनसे एकदम झामेलानिफ्राय मुसिबतनिफ्राय दिनैसो छुटकारा मोननाय बायदि मोनस्राबायलै एकदम हां लानो हानाय बायदि मोनबाय आङो नङाबा बैसोरनि गेजेराव ओरैबायदि फासिनानै दंमोन ना आङो मा बुंनो दे मेहेर नाथाय दे आरो जि जायो मोजांनि थाखायसो जायो होननाया बेनो आफायाबो ओरै आब'जों लोगो मोनलायबाय मोजाङानो जाबाय बेबो मोनसे नायनो थाङोब्ला आब'आबो जा खस्थ' जानानै दंना लाइफआव एसेबाबो आफाया मोनथिबाय दा आरो न'आव थांबोलाथ' बांसिनसो मोजां जागोन दे ओजों आयंआबो एक्सेप्टखौनो खालामखागोनदां आब'खौ बेसेथो रागा जोंनो न' आरे बाब्रे नाथाय अखाफोरखौ नुबा न'नि मानसिफ्रासो एसे गोमोगोन नामाथाय जेरै जोंबो गोमोदोंमोन फार्स्ट टाइम नुनायाव दे माबा मोनसे जागोन आरोना हाथरखिसो नंखागोन बिसोरबो नायल' मानोदि हारसिं गालांखो नों हाथरखि बेबि नाथाय नायना दिनै नोंनि महरावनो एखे जों अखाफोरखौ लोगो मोनबाय बुंनो थाङोब्लाथ' नोंखौनो जोंनि खाथियाव थानाय बायदि मोनबाय थायोलै आङो अखाफोरनि महराव नाथाय मा खालामनो नोंदि नङा अखाफोर गिदिंसो होनदोंलै बियो बागदावखागोनथ' बोरैबा खाथियाव फैनानै नों आंबा माबा सानदोंमोन जारलासो नोंजोंबो ओमफ्राय दिनैनि हरा माबोरै थांखो जोंहानाव नोंथ' जोंहा खाथिथारामोन ना ओमफ्राय दिनै थानो मोनबाय माबोरै नाङा सिमांफोर गाज्रिथ' नुवाखैना मोजांथ' मोनदों दा थानो एकदम फार्स्ट क्लास मोजां मोना जायो नामा सिमांफोरखौलाय मा गाज्रि नुलाबायनोब्रा आंलाय सिमांखौनो बारा नुबावासो बिनिफ्राय नोंसिनाव सिमांखौ एसे साबसिनसो नुबावदों आङो आरो सिमां गाज्रि नुनायनि खोथासो बुंदों नोङो बा मालायसो सिमां मोजां नुबावलायदोंना दे आं गोजांगोन नामासो सानबावदोंमोन जोंना दै खाथिखायनो गोजांनो नागिरो दे बारा गरमबो मोनथाराना हरावबो एसे गोजांज्रोमलाय मोन्दोंमोन ओमफ्राय कम्बला बै खाथियावनो दंमोन दा बाक्सुआव आङो हानबाय थायासै दे बांद्रायबो गोजांद्रायाखै नालाय आङो बेखौनो हानना होनो बावदोंलै गोजांबाय नामा जालासो सानगासिनो ओमफ्राय दादियालाय आफायाबो बारा गोजांद्रायनाय मोनाखैनो आरो एसे गोजांज्रोम मोन्दोंमोन ओमफ्राय आफाया खाथिनि बे बेडशिट दंमोन ना बेखौनो जोमबाय दे सरिलै एसे खस्थ' मोनबाय न' आलासिया होद मा खस्थ' मोनलाबायनोब्रा जेबो खस्थ' नङा बेफोरनो खस्थ' जाबाय थेवबो आलासिया थाफेरा थानाय बोरैबा नाङोना बिनिफ्राय मेहेर बाजैयाल' थांथोंसै नामा न'आव आंलाय मानो थांबावनो दे नाङालै अखाफोर नोंबो थांनांगोन नों हारसिं बोरै थान्दे न'आव अब्लाबो आं थांनो बोरैबा नाङोलै मेहेर आं नोंसिनाव थांफेराखै आरो बिसोरबा माबायदि रियेक्ट खालामगोनथाय जेबो नङा आं दं आफा दङ आरो बिलाय आब' दङ ना जेबो टेनसन लानाङा नोङो थुल' जोंनाव थेवबो नोंसोर एबार थांग्रोदो नामाथाय आं बाजैखौ थांजानो लुबैखादोंमोन आरो जायो नामा बिदि जाया नोंबो थांनांगोन आरो न'आव रावबो गैखायाना हारसिं थायो नामाब्रा जोंनाव आलासि जाहैनोसै थुदो बरियानो नोंबो आब'बो जमा थांसैब्रा थांबाय नालाय माथो सासे थांनाय सासे थाङि बेलाय नाथाय मेहेर नाथाय नुथाय जेबो नङा मिथिबाय दाथ' आरो नोंसिनावबो ओंखामबो जाखांबावबायसो फुंनि एबार जोंनाव थांसैलायब्रा नों जोंनावबो थांफेरखायाखैना एबार आब'जों नोंजों जमा थांसै जों गासिबो थांसैब्रा न'आव आंहाबोथ' जा गोबावनि उनावसो न'आव थांफिनगोन ना दिनै